गिबियावनो बयखौबो बिएन बड' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। बे समाव खौरां लानानै फैदों। भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकन एलाव होनानै ला। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। कच राजबंशीफोरनि गोजोन सावरायनाया जासिगोन। भारत सरकारजों गोजोन सावरायनायाव बाहागो लाफानो थाखाय केएलअनि गोख्रों दैदेनगिरि चिफ जीवन सिंहआ म्यानमारनिफ्राय आसामाव फैबाय। बे समाव जीवन सिंहआ आसाम राइफलनि आखायाव दं होनना मिथिनो मोननाय जादों। सासे बर' आइजोनि गोथै सह मोनदों, नाथाय बे आइजोआ सोरमोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नो हानाय जायाखै। चिराङाव सासे गोथै सह बोखांनायखौ लानानै बर' हारिनि गेजेराव समाज बिजोंनि गेजेराव गोबां सावरायलायगासिनो दङ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी रेल बादानि साखाथियाव सासे दख'ना गाननाय सिनाय मोनै बर' आइजोनि गोथै सह बोखांनो हादों। नाथाय बे आइजोआ सोरमोन आरो माबोरै थैखो, ना हारसिं थैखो, ना सोरबासो बुथारखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। नाथाय बे आइजोखौ रेलगारिनि जाब्रबथायजों जिउ गोमादों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायखौ लानानै नायबिजिरनाय सोलिगासिनो दङ। बेलागुर सावनाय बोथोरा सौफैलायबाय। मागो दमासि। मागो दमासिनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो आसामनि मन्त्रि अतुल बरा बिथाङा 8 किल' जानाय ना हरदों। अदेबानि मागो दमासिनि मुङै बिथाङा दान हरदों। बिटिआरनि क'क्राझार जिल्लायाव क'क्राझारनि डिसि बर्नाली डेका बिथाङा गारि सालायग्राफोरनि फारसे स्ट्राइक एक्सन लादों। क'क्राझाराव बाइक सालायग्रा गारि सालायग्राफोरा ट्राफिक एन्ड रुल एन्ड रेगुलेशन मानिनानै गारिफोरखौ सालायनांगोन। जेरै बाइक सालायग्राफोरा हेलमेट गानथारनो नांगोन आरो साखा खबब्रै सालायग्राफोरा सीट बेल्ट गाननो नांथारगोन आरो गारिफोरखौ स्पिड सालायनो मोननाय नङा। बे नेमआ क'क्राझाराव मैयानिफ्रायनो जागायजेनबाय। बे नेमआ क'क्राझाराव 17 जानुवारि खालारसिम थागोन। क'क्राझाराव मागो फोरबो समाव एक्सिडेन्ट जानायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय बे स्टेपखौ लानाय जादों होनना क'क्राझारनि डिसि बर्नाली डेका बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों।